28 तारिख अक्टोबर 2025 मौंखा सोलम विधानसभा केंद्रनि रामनगर विलेज कमिटी खबजागोन वार्ड नम्बर तीन नम्बर वार्ड थांनाय 25 तारिख अक्टोबर 2025 अरनि बुकुक ऋषा देवबर्मा बयस संख्या 17 बिनि बुकुमय राकेश देवबर्मा बाय बिन बायनि बोसानि बार्थ सर्टिफिकेट नायनानै तारिखआव अंखलाय थांनाय नम्बराव बिसामगंज हस्पिटालाव थांनाय खोथियाबोथि बिदांपेनाव बराय सोलिलामथि गुरुबै रांनाव फाइनानि पेपरखौनो सोलिलामा आरो बिसि गानाव मर्मान्टिक कैसा एक्सीडेंट माबाय दुइटा बाइक पुलिस मुखोमुखि माबाय बराव एक्सीडेंट लागानो थैया दिन बुकुमनि राकेश देवबर्मा बयस संख्या 22 बोसोर मोनो ओमफ्राय बुरैनि बुकुकनि ऋषा देवबर्मानि बयस 17 बोसोर तो फेमानि खोनामोन किसा लेरि खोनाका ओमफ्राय डेड बडी तुलायमोन टाइम जरा गाहामखौ साजुकमाय आंगै आंखौ फाइनालिया दिनै जरानाय दिनै आंनि विधानसभा केन्द्रनि खबरमाबा ऋषा देवबर्मानि बे नुखुंगो फायै बनि खामाबाय बाथ्रा आं खामा बारामोन होनै दिनै फाइसा मानता बेलाय मर्मान्टिक घटना आबा हत्या ताकु राकेश देवबर्मा ताई बुकु ऋषा देवबर्मा ताई गुबुन बाइक एक्सीडेंट बहु थैया आमाखौ जागावनो अन द स्पटआवनो खर'थाम थैया ताई खर'फ्रा जिबा हस्पिटालाव बागै लड़ाई खायदोंमोन जों जीवन बागै खोनाबा गाव बेलाय मर्मान्टिक घटना अमाहाय घटना आंगन केवल वानसुबि मैया आंनि बागै आं बेलाय खामाबाय आं दिनै आं एसे एमएलए हिसाबै आंनि एलाकानि बरफ थैथामाबा बाहाय थाङै नुगो बं आरो खामापन जारामोन होननाय आं दिनै वानसुबि दिनै आरो हाय बं नायफिनमान बे बं नुगै आं बेलाय खामका बसा गायखौ सिखौ 17 बोसोर सिखौ बे बिन बायनि बोसानि बार्थ सर्टिफिकेट नायनानै थांखिनि सायाव अमाहाय गावसोर आंलाय माबा बेलाय अमा खायरं मासिनसा बेलाय दुखुजनक बेलाय मर्मान्टिक घटना थांगा आरो घटना फिटिंगै जतन माना लाइजाक संग्रा एलाकानि सोलिलाम बर' एलाका बासिराव आंनो बंनो आं हाइन किसा मिसा बंनो नुगै खायरगै आं हाइन किसा सुबाल सुरखौ खायजा बेखाय एलाकानि बर' सोरबा सोरनानै निथों जाहाथे करे बाव बाहायनो बिनि बुस्थाङाव सामोन थांनार बिनि थिंगानि सामोन थांनार आं फैसा बाहाय सोरबा सर सरकारि बाबे तो एक्सीडेंट थिमाराव गवर्नमेंट बिनि इंश्योरेंस तंका इंश्योरेंस क्लेम खायमाना आं हायरा बुंनायजा बे इंश्योरेंस तो आं होनाव इंश्योरेंस क्लेम खायजों इंश्योरेंस क्लेम खायमाना माबा हायरा आं बुंनो इंश्योरेंस क्लेम खायजोंनि आं साखा जाहाथे करे बर' इंश्योरेंस क्लेम खाय बुंनि बेनिफिट मानाया माबा हायरा आं नोंथां बे बुस्थाङाव बं शुक्रबारावसो बंनि सामोन थिंमानि बिनि तेर'सआव बाख्ला Persibina bukan kayak pun sama kena kelaya apa sama kacang sesuatu kemudian hanya baru apa ini sekarang sedang baru mah kena kalau jekuno dot nang kan jekuno angke angkang ini ya kaji lima kali cuman ini kan bisa sekarang net kor mama let ngi kor mana koi mali yang bagi balai buku jo yang bagi nak nak